मा खोनायखो ओइ ओइ मा नायबाय थादो मा नायबाय थादो हा उइ सोरखौ नायबाय थादो फैसा गोलैजोबगोन होजागोन मामाजों दुबै फैसा गोलैजोबगोन हनै गारमारगोन इयो गोलैबा मारै बेयाव हमा माबायाव हम बैयाव हम बेयाव लाया ओइखौ हम बैखो हमलाय बेयाव हम बेयाव हम जा मा जाखो हा दिरुङाव हम दिरुङाव हमलाय बेयाव हम माबायाव हम आलायग्रायाव हम दे हमा आलायग्रायाव हमना ला हमनाय दे हम हमा आलायग्रायाव हम मायाव सासेया नायखोगासिनो ओइ बिथिं नायलाय मामा बेयाव फैसा नागिरदो ना नों फैसा नागिरदो र' नोंखौ आबैनो खिथाना होगोन आं फैसा खावग्रा जानो नागिरदो हा ओइ मामाजों होजागोन र' नों हनै माखौ दिहुनगोन बे हनै दिहुनबायानो टिकेटखौ बे टिकेटखौ मानो दिहुनदो बे ट्रेन टिकेटसो ट्रेननि टिकेटसो लाया बेयाव हमनानै ला होमबा बिमानि बेगखौ जे सेख'गासिनो आरोना बे होआखै नोंनो उइ टिग्लु आलायना ला जाबाय बिथिं नाय मामा ओइ बिथिं नाय नैया मावा ओइ एलाय माव फैदो उनथिं माव फैदो माव माबा मासबाराव थांना फैनो दे बिथिं नाय ओइ मामा नैया ओइ मामा जाग्रा लाबोदो नै बा नाया ना नायगोन ना नाया ओइ मामा मा खालामदों नायनो र' नोंखौ इस खेवबाय गारनोसो नागिरदो नों हनै लखबसिगोन खेवबाय हनै लबर गबाय लाया बेखौ हमोना मोजां नङा होआखै ना बे बेगखौ होआखै हा मा हामगोन नों बे बेगखौलाय मानो खेवबाय थादो हा मामा मामा एगारना ला बे बेगखौनो सेबाय थादो साला बे आलायना ला आखाइयाव आलायना लालाय मा खालामबाय थादो दे नों बे बेगखौ मावजों होसोजागोन र' नों दा हायाखै खेवनो नागिरगासिनो बिस्रा खेव दे खेवलाय खेवनो हायाखै गोलैगोन दे मोजां थाबाय मानो गारखो लेथ्रा नांजोबसिगोनलै बे गोलैगोन गोलैगोन गैलालै लांबाय ओरै सिगाब नाङा ना
आलायना ला आलायना ला आलायना ला ए लासिं सिं मा गाबदोलै नों थाथो र' होलायलाय आरो न' हा हुइ लेथ्रा खालामजोबसिगोनलै बे आरे आरे ओइ मा दुस्थ' जाबाय थादों नोंहा